खुलुमबाय 2022 गोदान बोसोरनि नोंथांनिसिम आरो नोंथांनि नखरनिसिम आरो साफ्रोमबो नोंथांनि आंगोनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। आसा खालामदों बे गोदान बोसोरा नोंथांनि जिउजों लोगोसे नोंथांनि साफ्रोमबो आंगोनि सिम गोजोननाय सुखु आरो अनलायनायखौ लानानै फैगोन आरो जिउआव दावगालांनायनि फारसे गोदान मिजिं सोरजिनो हाथों। आङो बेखिनिखौ दिनैनि बे गोदान बोसोराव नोंथांनिसिम मिजिंथिबाय। आसा खालामदों नोंथांनि बे गोदान बोसोरा नोंथांखौ नोंथांनि हास्थायनाय बायदि नोंथांनि लुबैनाय बायदि हयथ' खालामथों। आङो बेखिनिखौ इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। लोगोफोर, गोदान बोसोरा फैयो आरो थाङो 2021 इं मायथाइया दिनै जोबनायाव फैबाय। 2022 इं मायथाइ गोदान जागायबाय। नाथाय जोंनि जिउआ मोनसेयानो थाबाय थायो। बे जिउखौ जोङो फाहामनांगौआ बोसोर गोदानावल' नङा। जोङो जोंनि सानफ्रोमबो जिउआव सानफ्रोमबो दिनानो जोंनि मोनसे गोदान जिउ बायदि। जेब्ला जोङो उन्दुनानै सिखारो अब्लानो जोङो गोदान जिउखौ मोनो। बे समाव जोङो जोंनि जिउखौ दैदेननायाव गोबां समाव गोबां जेंना जेंगोनाजों नांथाबनानै दङ। दिनै बे बोसोराव 2021 बोसोराव हयथ' जोङो जोंनि साननाय बायदि मावफुंनो हायाखै। जोंनि गोसो बायदि जोङो खालामनो हायाखै। जोंनो मा नांगौ बेखौ सुफुंनो हायाखै। आंनि आंगोनो मा नांगौ आं बेखौ सुफुंनो हायाखै। जोङो जोंनि गाव गावनि आंगोफोरखौ जोङो गोजोन होनो हायाखै। हयथ' हादों जानो हागौ सोरबाया। नाथाय बैफोरखौ लानानैबो जोंनि जिउआ दिनै दावगाबाय थानांगौ। दिनै 2022 गोदान बोसोर हाबदों। जोंनि जिउआ गोदान मिजिंजों हयथ' गोदान थांखिफोरनि फारसे आगान सुरगोन। बे थांखिफोरनि फारसे आगान सुरनायाव जाहाथे जोंनि जिउआव जेबो जों हाथावै जोङो सहायथावनो हायै जेंना जेंगोनाफ्रा दाफैथों। आङो बेखिनिखौ आनान गसाइनियाव आरज गाबबाय। आंनि जा नोंथांनि जा एबा सोरनिबा जा साफ्रोमनिबो जिउआ जाहाथे मोजाङै मोजां दैदेनजाथों, अरायबो गोजौ फारसे दावगालांनो हाथों। आङो बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैनि बे गोदान बोसोर दिनाव नोंथांनो गोजोननाय जासिनानै बेखिनियाव गोदान बोसोरनि रादाब आरो हामलायथिखौ नोंथांनो हरनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।